हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव DME एबा डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनि आन्डाराव एप्लाइ जादोंमोन आरो बिनि लिंकआ दायो एक्टिभेट जाफिनबाय थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन बेखायनो डाइरेक्ट फर्मआव फैखाबाय बिनिफ्राय लगइन आरो रेजिस्टार मोनसे अप्शन मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दा ओंखायनो जोङो लगइन खालामनायनि दा लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्डआ नों जि होदोंमोन बेखौ होनानै लगइन खालामनानै नोङो नोंनि प्रफाइलखौ नायनो हागोन थ' बेखौ दोनथ'नानै गोदान बा निउआव थांदो निउ रेजिस्टाराव थांनाय लोगो लोगो बे फर्मआ सिगांनिमोन बेखायनो लास्ट डेटआ 18 फेब्रुवारिमोन नाथाय दायो लेटेस्ट लिंकआ एक्टिभेट जाफिनबाय आरो बेयाव डेटखौ मेनसन खालामनाय गैथ'वा दा सिगांनि नटिस बादिबा लास्ट डेटआ दिनैनोमोन 7 एप्रिल नाथाय सानसेयावनो हाजोबखाया दा नोंथांमोना नायदो फट' साइजआ 50 KB बेनिफ्राय मेक्सिमाम आरो बियो मिनिमाम होनांगोन बेनिफ्राय साइजआ सिगनेचारआ 30 KB बेफोर जाबाय मेक्सिमाम बाट नोंथांमोना पिक्सेल एन्ड हाइटखौ नोंथांमोना गोरोबना होदो देन नेक्स्टआव नोंथांमोना थुना होदो गाहायाव मोनसे नेक्स्ट दङना बे नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा अपेन जासिगोन बेबादि फर्मआ दा बेयाव मोजां नाय नोंथांमोना गासैखौबो मोजां फिल खालाम जाहाथे मिस्टेक जायोबा थ' नोंथांमोना रिजेक्ट जायै बायदि दा मिस्टेक जाहोनाङा दा ओंखायनो फार्स्टआव बेयाव नोंनि नामखौ लिरदो जेरै दं बेनिफ्राय सार्टिफिकेटआव जेरै दं बेखौनो होनांगोन फादार्स नेम एबा हाजबेन्ड नेम हाबा जादोंबा मेरिड बा हिन्जावसाफोरा आरो बेनिफ्राय केन्डिडेट्सनि मादार्स नेम होनांगोन नोंनि बार्थडेखौ होनांगोन मेलखौ नोंथांमोना फिमेल जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय एड्रेसआव फार्स्टआव गामिखौ होदो सेकेन्डआव पस्ट अफिस बा नोंथांमोना पिअबो होनो हायो बेनिफ्राय पिएसखौ होदो एन्ड नोंथांमोना सिटिखौहाय होदो सेलेक्ट खालामदो गाव गावनिखौ नोंथांमोना टाइप खालामना हो आरो डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना बक्सआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन डिस्ट्रिक्टखौहाय आरो पिन कड नोंथांमोना होदो गाव गावनिखौ होना लादो बेनिफ्राय लास्टआव दङ मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनानै सेन्ड OTP आव थु अब्ला नोंनाव कड नाम्बार थांगोन आरो बे कड नाम्बारखौ होनानै भेरिफाइ खालामनांगौ अब्लानो भेरिफाइड जागोन थ' बेखौ नोंथांमोना मोजां भेरिफाइ खालामदो दा नेक्स्टआव फैबाय दानिया जोंहा बेनो जाबाय थ' नोंथांमोना एक्सट्रा फन नाम्बार होनो हायो गोसो दङबा आरो इमेल आइडिबो होनो हायो बाट होआबाबो जेबो नङा थ' बेनिफ्राय फिजिकेल आइडेन्टिफिकेसन मार्कआव नोंथांमोना NA होनो हागोन जुदि गैयाबा बाट नोंथांमोना मलफोर दङबा होनो हागोन बेखौ थ' बेखौ दोननानै दानिया जोङो STP आव सेलेक्ट खालामखांबाय दानिया जोङो फैबाय पस्टआव दा नोंथांमोना रेसिडेन्ट अफ आसामखौ येस होनांगोन बेनिफ्राय जोंहा पस्टआ मायाव एप्लाइ खालामनो सानदों ग्रेड 3 आव ना ग्रेड 4 आव दा ग्रेड 3 आवबा DME नि आन्डारावल' हागोन DHS नि बेयाव गैया नुवासै बेनिफ्राय दानिया बे जाबाय धुब्रि मेडिकेल कलेजनि थाखाय एक्सट्रा पस्ट ओंखारनाय नालाय आरो सिगाङाव एप्लाइ खालामनायफोरा खालामनांला मानोना बेयावनो कनसिडार जाखागोन दा बेयाव नायदो ग्रेड 3 आव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो येस होदो खालामगोनबा टेक्निकेल लाइनाव आरो नन टेक्निकेल लाइनाव खालामनानै येस होनानै माखासे बेयाव सेलेक्ट पस्ट थायो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ जेराव नों इलिजिबल जागोन बेखायनो बेखौ खालामनाय सिगां नोंथांमोना नटिफिकेसन नायग्रो जे नों बबेयाव इलिजिबल जागोन बेखौनो सेलेक्ट खालाम अके थ' नोंथांमोना बेयाव नुबाय दानिया ग्रेड 4 आव फैनानै नोंथांमोनाबो येस होनानै बबे पस्टआव नोङो एप्लाइ खालामनो सानदों जेरै वार्ड बय बा पियन दङ सकिदार दङ थ' बेयाव नोंथांमोना आं जेरै सेलेक्ट खालामदों बेयाव सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन दा नोंथांमोना मोनसे खामानि मावो बे पस्ट सेलेक्ट खालामनायाव हौवाफ्रा हिन्जावनिखौ खालामनाङा हिन्जावफ्रा हौवानिखौ खालामनाङा नङाबा फाइनाल साबमिट जाया इनभेलिड जागोन ओंखायनो मोजाङै सानै हय नोंथांमोना सेलेक्ट खालाम अब्लासो फाइनाल साबमिट जागोन थ' बिनिफ्राय फुल भिडिअ दङ डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ सिगांनि खालामखानाय बेयाव नायनो हागोन दा क्वालिफिकेसन डिटेल्सआव फैबाय बेयाव एग्जाम पासखौ नोंथांमोना 8 पास बा 8 पासनिखौ होनांगोन जायफ्रा 8 पासल' एप्लाइ खालामनो सानदों 8 पासनिखौ होबानो जाबाय बे मार्क्स अबटेना नोङो आनजादाव फाइनाल आनजादाव बेसेबां नाम्बार मोनदों आउट अफ एबा 600नि गेजेराव नोङो हमना ला 300 मोनदों बा 250 मोनदों मार्क्स अबटेना बेखौ होनो बेनिफ्राय पार्सेन्टेजखौ नोंथांमोना दिहुनदो बेसेबां जायो आरो इयार अफ पासिंखौ नोंथांमोना होदो थ' बेनिफ्राय कलेज नेमखौ नोंथांमोना होदो बबे कलेजनिफ्राय स्कुलनिफ्राय पास जादोंमोन बेखौ होना ला बेनिफ्राय HS निखौ नोंथांमोना बक्सआव सेलेक्ट खालामनानै आर्ट्स साइन्स कमार्स होबानो जाबाय आरो डिग्रिनिखौबो नोंथांमोना होनानै गासैबो सेम प्रसेस नाथाय HS आव जोंहा 500 थायो टटेल मार्क्सआ नोंथांमोना मार्क्स अबटेनखौ बेसेबां मोनदों बेखौ टाइप खालामनानै पार्सेन्टखौ दिहुनबानो जाबाय आरो इयार अफ पासिंखौ होनानै सेम प्रसेस बेनिफ्राय डु इउ हेभ कम्पिउटार सार्टिफिकेट दङ मोनसे अपसन बेखौ येस होबा जाबाय नोंथांमोना येस होनानै ला जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा येस गैयाबा नो अके अब्लानो जोंहा बे साक्सेस जागोन थ' बेनिफ्राय बेनिसिमोन इसेबां हार्ड नङा नोंथांमोना A to Z भिडिअ नाय आरो सिगांनि भिडिअ दंखायो गासिबो डिटेल्स एप्लाइ खालामनाय प्रसेस मबाइलाव बोरै एप्लाइ खालामो बेखौबो नायनो हागोन नाथाय बाथ्राया जाबाय जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामखाबाय बे पस्टआव एप्लाइ खालामनांला मानोना नोंथांमोनखौनो कनभार्ट खालामखागोन नोंथांमोना कनसिडार जाखागोन बे पस्टआवबो धुब्रि मेडिकेल कलेजाव दा ओंखायनो सिगांनि एप्लाइ खालामनायफोरा बे पस्टआव एप्लाइखौ खालामनांला एबा नोंथांमोना खालामनो हानाय नंला फट' साइजआ 50 KB मेक्सिमाम बेनिफ्राय साइना 30 KB हाइट नोंथांमोना पिक्सेलखौ नायना ला माखासे पिक्सेल गोरोबनांगोन अब्लासो फाइनाल साबमिट जायो दा बेखौ दोनथ'नानै जोंहा थांसै दानिया फाइनाल साबमिटखौ बोरै खालामनांगौ आरो बोरै मा खालामनांगौ नोंथांमोना नायदो
आरो बेनिफ्राय जोंहा माखासे खामानि दंबावो जोबाखै बेनो जाबाय एसे गायाव फैनानै माखासे डिटेल्स दंबावो बेनो जाबाय जोंहा नै थ' बेयाव नायदो टिक मार्क होनांगोन टिक मार्क होनायनि सिगां नोंथांमोना आरोबाव नोंथांमोना 8 निफ्राय 12 नि गेजेराव पासवर्ड नोंथांमोना खालामनांगोन आरो बे पासवर्डआ नोंथांमोना गोसोबादि होनो हागोन नोंनि नामखौ होनानै 1 2 3 हेशटेग बा @ नोंथांमोना होनो हायो थ' स्क्रिनाव नाय नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै सेम प्रसेसआवबो होनो हागोन बा नोंथांमोना गाव गावनि गोसोआव थानाय बादि पासवर्डखौ होनो हागोन बेनिफ्राय लास्टआव फाइनाल साबमिट मोनसे अपसन मोनो गाहायाव बे फाइनाल साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो फाइनाल साबमिट जागोन आरो नोंथांमोना सिगांनि लगइन खालामनानै दिन्थिनाय बायदि लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलखौ नायनो हागोन दा बे एग्जामा थाब जागोन मानोना बे एप्लाइखौ सर्ट टाइम होबाय बेखायनो लास्ट उइक एप्रिल नङाबा फार्स्ट उइकआवनो फैगोन बे एग्जामा आरो बे एग्जामा कमन एग्जाम जागोन गोबां डिपार्टमेन्ट दङ बेनो जाबाय DHSFW आयुष दङ बेनिफ्राय DME मोनब्रै दङ थ' लोगोफोर बेनोसोमोन लेटेस्ट आपडेट हेल्थ डिपार्टमेन्टनि